हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायै गोदानै रिलिज जानानै थांनाय बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। ओमफ्राय लोगोफोर बावैसो बे रिलिज जानानै थांनाय बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय समायना आरो बेयाव जों गाहाय फावखुंग्रि महरै फाव खालामनाय नुनो मोन्दों सबिता रामसियारि बिथांखौ। मेथाइखौ रोजाबदों गिताश्री रामचियारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों फुंबिलि बसुमतारी बिथां। मिक्स मास्टारिंआ जाहैबाय पम्पकिन, सेरजाखौ होदों फुलुं बसुमतारी बिथां आरो क'-आर्टिस्टआव दङ धर्मेन बर'। DOP पस्ट प्रडाक्शनखौ होदों बिक्रम रामसियारी बिथां। एसिस्टेन्टआव दं बिशाल। मुवाया जाहैबाय गिति ब्रह्म। डाइरेक्टर अफ करिय'ग्राफिखौ खालामदों ली सानरामी बिथां। एसिस्टेन्ट करिय'ग्राफाराव दं राहुल मुसाहारि, अनुप राभा आरो बिजय बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे मिउजिक भिडिअखौ नुवाखैबा आं डिसक्रिपसनाव आरो कमेन्टआवहाय फिनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय। बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।